लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आं दिनै दा गोदो गोदाय आं बिउटिशियान कर्स लानाय जायगायावहाय फैदों माने रुमावबो थाबाय थानो बानानै एसे लोगो सासे आब'खौ लोगो हमहैनोसै होननानै फैदों माने आं बेखौनो नोंथांमोनजों जास्ट एसे शेयार खालामनोसै होननानै बे गुसुं ब्लगखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर रायलांबाय थादो होनबा नैबेनो माने नैबे आं जियावहाय माने बिउटिशियान कर्स खालामदोंमोन नैबेनो आरोखि ना दर्पण राजघरावहाय दर्पण बिउटि सल्युशन হ'ব ভালে আছোঁ जा गरम माने सफैबाय दा हाबदों आं जिरायनानै दङ बे आंहाबो मोनसे ड्रिम दं बेबायदिनो बे एन्ट्रेन्स ओमफ्राय नैबे सफायाव आं जिरायबाय आं बेहायनो सोलोंदोंमोन लोगोफोर बिउटि पार्लार कर्सखौहाय ना आरो गोबां गोदानफोरखौ सोलोंबावगोन आङो ओरैबायदि बिउटिफुल डिजाइनफोराबो नै नोंथांमोना बेखौनो एसे शेयार खालामबाय लोगोफोर नायसारदो ओरैबायदि गरम माने एक्सट्रिम हट जेबो देलायनोथ' हाखाया खानायाबो खेबसे जाजोब्बाय दाबो फैयाखै आब'आ थांनाय फैयाखै खोमा बेखौनो आं एसे नेनोसै आब'खौ लोगो आब'आ बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनबाय आब'खौ बहुत गोबावनि उनाव बे दङ जेबो चेन्ज जायाखै आब'आ चेन्ज जायाखैनो आंनि आब' बियो दे लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आब'आ बिराद एक्सपार्ट आरो मिनिमाम बेसेबां इयार्स जोबबाय आब'नो 20 years एक्सपिरियेन्स बे आब'जोंनो आं ट्रेन लानानै थांनाय आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामदों आरोना लोगोफोर फैनायनि नामावनो वेटिंखौ खालामबाय फैबाय जेला मोजां बै गलाब बिबारा गणपति सा लोंदों आब'खौ लोगो मोननानै ओरैबायदि मोजां मोनबाय सानैजों ओरैबायदि रायलायगासिनो साहा लोंखांबाय सानैजों माने आब'आबो दिनै ओरैबायदि लाखि माने क्लाइन्ट खम आरोखि ना स' आं आब'जों रायलायनानै ओरैबायदि मनखौ ओरैबायदि सान्थि मोन्दों माने आं जि मोजां मोनखायो बे आब'खौ जोबसे आं लोगो मोनदोंना दिनैसिम आं टाचाव दं बे आब'जोंहाय रायलायगासिनो लोगोफोर है मेरा मैम दर्पण का जो ऑनर है मैं जहाँ पर सीख के गया है ब्यूटी पार्लर कोर्स शी इज द वन सो ब्यूटीफुल नो थैंक यू सो मच बेनो लोगोफोर आंनि मेडामा माने आं जेरावहाय माने कोर्स खालामनानै थांदोंमोन ना जे बेनो अनारा आरोखि ना बे ब्यूटी पार्लारनि अनारा बेनो आरो बेहा बहुत पार्लार दङ नट ओनलि वन माने अलरेडी 5 सैलून्स अलरेडी शी हैव गॉट इन गुवाहाटी सो माने सोरबा एकाडेमी भी दङ सोरबा जुदि इन्ट्रेस्टेड बा माने बिउटिशियान कोर्स लानो थ' नोंथांमोना एकदम इमिडिएटली फैनो हागोन आरो बिराद मोजां एकदम माने एकदम मोजां आरोना मानसियाबो एकदम कुनु घमन गैया एकदम माने सबजोंबो मिल आरोखि ना स' लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय थेंक इउ स' लोगोफोर ओंखारबाय आं आब'जों रायलायनानै दा आं माने थांफिननोसै स' आंनि भिडिअ'आ दिनै एसेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ बाय
लोगोफोर मोनफैफिनबाय बाय बाय थैंक यू फॉर वाचिंग माय वीडियो नेक्स्ट वीडियो थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय